Hi everyone, welcome back to my YouTube channel. So आङो दिनै एसे साइकेलिं खालामनो थांदों देखायगोन फारि चन्डीगढ़नि जायगाफोरखौ बोरै माव थांनो ओमफ्राय आरो माव गिदिंनाय जायो दा नोंथांमोनहा भिडिअ थ्रुजों नुलांसिगोन। So let's go. दा नै थाइजौ बारि गिदिंग्रोदों फार्स्टआव ओरै थाइजौ बारिखौ गिदिंनानै थाइजौ बागान बे आंनि बेकग्राउन्डआव नुनाया ओमफ्राय ओरै गिदिंनानै दा ओमफ्राय मेन रडखै हाबनोसै जों ओमफ्राय फ्रेस हावा जालांसै बेनिफ्राय बेखिनिखौ हेलिपेड होनो ओरैनो बेयाव फुटबल गेलेयो क्रिकेट गेलेयो साइकेलिं खालामो बाइकिं खालामो ओमफ्राय आरो चन्डीगढ़आव माबाया गासिबो गल जाजोबो बे मा होनो बे सिगनेला ओमफ्राय ओरै गिदिंनानैसो थांनांगौ ओमफ्राय ओरै गिदिंनांगौ बे गासिबो गल जाजोबो। बे जाबाय लेजार भेलि ओमफ्राय बे पार्क बेयाव हाबथ'ला दिनै जोङो ओमफ्राय ओरै थांसै ओमफ्राय आरो जाय मिथिया चन्डीगढ़आ जाहैबाय पान्जाब आरो हारियानानि केपिटेल ओमफ्राय बेयो इउटिबो मोनसे इउनियन टेरिटरि चन्डीगढ़खौ वान अफ क्लिनेस्ट सिटिबो होननानै मिथिनाय जायो इन्डियानि माबाफोराव एक्सट्रा साइकेल ट्रेकबो थाखायो नै आं देखायगासिनो दं ओमफ्राय सब गासिबो दंफां सिं हिट बेरायनो हिट मोनगोन आरो सान्दुं मोनजानाय नङा गोसोमबो जानाय नङा सान्दुं खामनानै पान्जाब एन्ड हारियाना हाइ कर्ट सेक्टर 1 बे सेक्टर 1 बे ओमफ्राय चन्डीगढ़आव गासिबो सेक्टर हिसाबावसो माबायो जेरै जोंना गुवाहाटीना जालुकबारि आदाबारिफोर दं बेना सेक्टर हिसाबैसो आरोना गासिबो चन्डीगढ़ हारियाना हाइ कर्ट बेनो जाहैबाय चन्डीगढ़ हारियाना हाइ कर्ट बेनि अपोजिटआवनो दंमोन अपेन हेन्ड मनुमेन्ट नोंसोरनो अपेन हेन्ड मनुमेन्टखौ दिखायनो नागिरदोंमोन ओमफ्राय मेन गेटआ बन्द ओमफ्राय आरो दा ओरैहाय जोङो चन्डीगढ़ हारियाना माने हारियाना एन्ड पान्जाब हाइ कर्टखौ गिदिंना फैफिनबाय लामा गैया बे रक गार्डेनमोन नै बे सेक्टर बेसे जायोलै बिदिनो सेक्टर बेसे जायो बे खोनायाखै वानानो सेक्टर वानानो गोलैयो न ओमफ्राय बे चन्डीगढ़आ जाहैबाय सुइस फ्रान्स आर्किटेक्टसो बानायनाय थांगोलायनाय सिगाङावबो सोरबा गथ'आ आखा हगारलायनानै होलांगासिनो मालाय साइकेल सालायनाया चन्डीगढ़नि आर्किटेक्चर साला मोख्राया फनखौनो सिखोथारसिगौमोन आंनिखौ लांजाबायमोन आंहा ब्लग खालामनो मोननाय नंलामोन सेस ओइ उनखन्द'खै दंमोन मोख्राया गिनांगौलै बाल मोख्राखौ लांबा मोनफिनखानायबो नङा ओमफ्राय जों दा नै माबा थांगासिनो सुखना लेकआव माबानो साइकेलिं खालामनो ओरैहाय खालामहैबावनोसै बेयावबो ओमफ्राय बेनि लेन्थआ जाहैगोन आरो 3 किल'मिटार अलमस्ट 3 किल'मिटार 2 किल'मिटार सामथिं ओमफ्राय दा देखायलांनोसै नोंसोरना बोरै सुखना लेकनि माबाखौ गोलाव आरो ना लेकआ थाबायबाथाय आरो थाबायखौनो हायै मोनलायो नै मोनसिगोनानो अलमस्ट मोनसिगोन साइकेल ट्रेकआ बे जोंना ओरै दंखायोलै साइकेल ट्रेकबो दंखायो बिथिं गारिनि जाहैबाय बिथिंबो गारिनि आरो एसे खाथियाव साइकेलनि ट्रेकआव बे जाबाय मोनसिगोन नै मोनबायानो सुखना लेक अलमस्ट ओइथिं दं गेटआ सिगांथिं दं सुखना लेक बेनो जाहैबाय सुखना लेक बिथिं ओइ बबेथिं हाबो ओमफ्राय मोनफैबाय जों फाइनालि नै सुखना लेक साइकेल पार्किं थालाखौ होजोबदो सोनो होआ साइकेल ओमफ्राय बेहाय पार्किं खालामना दोनजोबो गासिबो ओमफ्राय जोंनाबो ताला मारिनोसै गंसेनि ताला गैया लाबासो साबि ओमफ्राय गंसेनिजोंनो होनोसै बेसेलै नाम्बारा 6251 आनलक जाबाय नै मोनसे खाबथानानै ओइ ओमफ्राय लाना थांबालाय सोरबा
ओरै खाजाब्रा जेरावबो थिखांनो हाला नैखौ ओजा लाबग्रो ओमफ्राय इखौ बिदि र' अन्थाइ नांगोन जोंना साइकेला इथिंबो जागोन जारलै ओरै सोदो नैयाव सोदो ओरै सोदो होमबा मोजांसिन जायोमोन ना ब्लक जाबाय दे खुलिना रावबो जाबाय थ' थांसै बेनो जाहैबाय सुखना लेक नैथिंनिफ्राय स्टार्टिं पइन्ट ओमफ्राय ओइथिं लास्ट पेडेल बटिं ना ओमफ्राय बेफोराव दा बन्द' जाजोबनानै दं ओमफ्राय बेयाव गोदोर 4 सिटारा 400 लायोमोन 1 आवाराव ओमफ्राय 2 सिटारा माबा लायोमोन 200 लायोमोन 1 आवाराव ओमफ्राय दाथ' बन्द'आनो जाजोबनानै दं नै बेफोरनोमोन ओरैहाय गिदिंनो हायो आरोना बेसे गोजान थांनो हायो नों थांनो हायो 1 घन्टायाव ओमफ्राय दा नै मानसिफोरबो दंसैलै ओमफ्राय जों ओइथिं थांगासिनो ओरैनो बेरायनो पुलिस चेक पइन्ट दं सिगाङाव ओमफ्राय बेनो जाबाय आरोना बिउटि अफ सुखना लेक बिदि ओमफ्राय बेयाव डास्टबिन होखानाय दं जानला मोनला गारनो मोनालै चन्डिगढ़आव न'नि बिगुरबो मोनगोन बे सेफटि वार्निं होखानाय दं जानला मोनला खुदै गारबाबो बिगुर मोननो हागौ पुलिसफोरजों थाखाजोबनायसो 500 फाइन आरो बिनि सायाव आरो बिगुरबो मोननो हागौ ओरै थांसै जोङो ओमफ्राय बिथिं जाहैबाय आरो रानिंफोरनि बिथिं रानिंनि ओमफ्राय बिथिंबो दं रानिंनि जाय खारग्रा बिथिं खारनो हासिगोन ओमफ्राय बैथिं जों थाबायनाय जासिगोन आरो थाबायनो हासिगोन बिथिंबो रानिंनि बैथिं थाबायग्रा ओमफ्राय बेहाय मानसिफोरा मा होनो रिलेक्स खालामनो फैयो खायसेया जगिं खालामनो फैयो खायसेया रानिं खालामनो फैयो खायसेया ओरैनो बेरायनो फैयो टुरिस्टफोर फैयो ओमफ्राय दा कर'ना जानायखाय बारा मानसिफोर नुवा खिन्थु ओमफ्राय दाबो दं आरोना बिराद दङ खमायाखै ओमफ्राय आवगाय बांसिन नुनो मोनोमोन आरो कर'ना गैथ'यै समाव ओमफ्राय बेनि मानसिफोरा जौफोर लोंलाबायनानै पार्कफोरखौ नस्थ' खालामा आरोना जोंनि मोनबा जौ बथल माबा बथलसो नुनो मोनसिगोन जोङो ओमफ्राय पार्कफोराव मैला खालामनाय ओमफ्राय सिफायलाबायनाय बुस्थुफोरखौ गभर्नमेन्टनि बुस्थु होननानै ओमफ्राय बेनिया बिदि गैया आरोना गासिबो मोजाङै लाखियो नैथिं जों गाबबाय थायोलै मेंबायलै दा जिरायथ'दों र' रेस्ट लाथ'दों ओमफ्राय मानसिफोरा नै थाबायथिंगासिनो ओरैबो गेजेराव आं दं ओमफ्राय नै सोला फट' साफायगासिनो बे लेकखौ 1958आव बानायदोंमोन ओमफ्राय नै सुखना गेलेरि ओमफ्राय बेनि सिङाव दं आरोना बोरै बानायनाय डिजाइनफोरा ओमफ्राय बेथ' आर्टिफिसियेलसो ना लेकआ बेयो ओमफ्राय अपेन जायो 91 ओमफ्राय 3 to 7 ओमफ्राय दाथ' बन्द'आनो जानानै दं मानसिफोरखौ सानदोंमोन खम जागोन होननानै ओमफ्राय बेसे मोनाबिलि जालांदो एसेनो बारासो फैगासिनो मानसिफोरा जेबो नै बिथिंबो ओरै गिदिंदों बैथिं माबा दंमोन लर्ड बुद्धानि स्टेचु दंमोन ओमफ्राय थांनो हालालै गोजानद्राय जाबाय बै खन्द'आवसो जागोन बे ओरै कारफुलै बुस्थुआ ओमफ्राय ओरैहाय कारब आरोना ओरैहाय बुस्थुआ गोजान जायो थांथ'ला उनाव देखायसिगोन नोंसोरनो
7टा जासिगोन ना ओमफ्राय एन्ट्रि बन्द जासिगोन ओमफ्राय जों थांफिनसै दा ओमफ्राय 7टानिफ्राय लकडाउन जायोलै चन्डीगढ़आव मोनायाव ओमफ्राय फुङाव 5टायाव खुलियो फुङाव 5टानिफ्राय खुलियो मोनाबायबो ओमफ्राय थांसैलै रुमाव थांफिनसै बारा मोजां नुला केमेराया मोनाबाय ना उनाव आरो मालाबा देखायबावनोसै साननैसो थानानै